जोंनि दैदेनगिरि बर' लिडारफोरनि सानस्रियानो क्लियार नङा बेखायनो बिथांमोना मावनाय दांनाय सौग्रावो आरो मा खिन्थु गरजननि थाखाय क्लियार एन्ड लाउड क्लियार माय फार्स्ट एन्ड फरमस्ट wherever I am I will always speak on the behalf of my people and I will always do on the behalf of my people आरो बिनि उनावसो आंनि पलिटिक्सआ जुदि मिलायोब्ला आर जायोब्ला I will go ahead otherwise anytime I can resign दावहायाबो BPF आरो UPPL जों जाबाय थादों गिलौ बालौ मानसि आरो सुबुंनि बाना BPF नाव फैदों एखेबारे दोहौ जादों आरो UPPL आबो सम सम गुरलाब मोनलायदों खोमा बिथाङा सरकारनि बान्दा सरकारनि गोलाम BJPनि गोलाम RSSनि बान्दा गिबियावनो खुलुमबाय गासै बड'लेण्डनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिदों खुलुमदों गिबियावनो नोंथांनि सोंनाय बायदि आं मोनसे जिनिसखौ रायजो राजाफोरनो क्लियार खालामनो सानदों आरो गासै बर' दैदेनगिरि लिडार पलिटिशियान आन्दोलनकारि बिथांमोनखौबो आं बुंनो सानदों आं आगोल होनबाय थाखादों मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो मोननै बिबान लानानै जोनोम जायो एक नाम्बारा जाहैबाय गाव आरो फेमिलि गावजों लोगोसे गावनि देहा मोदोम जिउ गावनि सरित्र गावनि आखल आखुखौ मोजां बानायनांगौ लोगोसे न'खरखौ नायनांगौ बे फार्स्ट रेसपन्सिबिलिटि ओमफ्राय द्वितीय दुइ नाम्बारा जाहैबाय समाज आरो समाज होनोबा गावनि जाथि गावनि हारि बेनो समाज दा नोंथां होननाय बायदि जे नोंथाङा पलिटिक्सआव हाबनानैबो गोबां बर' हारिनि खोथाखौ बुंबाय थादों बावहाय गोबां मानसिनि थाखाय बे सारप्राइज खोमा नाथाय आंनि थाखाय बे मालाबाबो सारप्राइज नङा खारन आङो दिनै सासे बर' जानानै आंनि थैया बर' बिमानि थैखाय आङो बे संसाराव जेसेबांसिन आङो थांनानै थागोन एसेबांसिन आङो गावनि हारिनि रावखौनो प्रायरिटि फार्स्ट एन्ड फरमस्ट प्रायरिटि हिसाबै लाबाय थागोन पलिटिक्सआ आंनि थाखाय सेकेन्डारि फार्स्ट आङो आंनि न'खर आरो आंनि हारिनि इम्परटेन्सखौ लानानै थागिदाखौ लानानै आं बुंगोन आरो बेनि बेनि सेरसो आङो जुदि खाबजानाय मोनोबा पलिटिक्सखौ खालामगोन आरो दा बेखायनो आं सानदों आंजों लोगोसे गासैबो बर' पलिटिशियानफोरखौ बेखौनो बुंनो सानदों नोंथाङा UPPL जा BPF जा कंग्रेस जा BJP जा हारिनि अलखदाव नोंथाङा फार्स्ट भइसखौ होनांगोन दिनै नुदों बर' हारिनि अलखदा गोदोनिख्रुइ आरोबाव बांसिनदोंसो मैया दाखालि जोङो ST निफ्राय माबा दानजानायनि खोथा खोनालाबायदों मैया दाखालि जोङो नब कुमार सरनिया नंखाय सार्टिफिकेट लानानै ST नि जायगायाव फैनानै ST जानानै जोंनि जानांगौ MP खौ बियो सेनानै लादों मैया दाखालि जोंनि 6 शेड्युला दिनै खैफोदाव फैदों 16टा डिपार्टमेन्टआ आसामाव सेनानै लांजादों दा बेफोरो मोनफा मोनफा बर'नि गां नुजाबाय थानाय खैफोद आरो बेखौ लानानै जोंनि लाइमोनफोरा खोब जिंगा गोदोथ' प्रब्लेमखौ जों बेबायदि खोनायामोन दिनै प्रब्लेमा बांनायनिफ्राय बांसिनदोंसो जुदियो जोंनि गेदेर दैदेनगिरिफोरा BJPआव थादों जुदियो जोंनि गेदेर दैदेनगिरिफोरा UPPLआव थानानै BJPजों एलायन्स जादों मा बिथांमोना बुङा नामा मानो बुङा दा नैबे बाथ्रायाव नोंथाङा बे राइट कुइसनखौ सोंदों जे कंग्रेसआव थाबा मा गरजना बर' हारिनि खोथा बुंनो हाया नामा मावनाङा नामा मावनांगौ फार्स्ट एन्ड फरमस्ट साफ्रोमबो बर' बिमानि फिसाया बे बर' हारिनि जाथाखौ बुंनांगोन आरो आंनि BJPआव थानाया आंनि सोमोन्दोआ गाज्रि जालागि दाजा फार्स्ट एन्ड फरमस्ट आंनि डिउटिया बर' नालाय बर'नि खोथाखौनो बुंनांगोन दा जोंनि MLA मा गियो है आं MLA जाबायलै आदा आं MLA जाबायब्रा फाग्ला आंहा उसुबिदा मोनगोन ना पार्टिया मा सानांगौ जाखो आङो बर'निल' खोथा बुङोब्रा आरे बाबा बर' रायजो राजाया नोंखौहाय भट होनानै MLA बानायहरबाय नोंखौहाय मन्त्रि बानायबाय नोंखौहाय MP बानायबाय जोंनि थाखाय खोथा बुंनोसो बिसोर मा उल्टासो सानहैयो मन्त्रि जानाय लोगो लोगो MLA जानाय लोगो लोगो बिसोर मा बे आंनि प्रफेसन बे आंनि साख्रि आंनि न'खरनि थांनानै थानायनि खोथा फैयो दा बावहाय आं जानला मेला बाथ्रा बुंनो हाया नायलाय कमप्लिटलि डिफारेन्स दा बेखायनो कनसेप्ट इटसेल्फ इज नट क्लियार जोंनि दैदेनगिरि बर' लिडारफोरनि सानस्रियानो क्लियार नङा बेखायनो बिथांमोना मावनाय दांनाय सौग्रावो आरो मा खिन्थु गरजननि थाखाय क्लियार एन्ड लाउड क्लियार माय फार्स्ट एन्ड फरमस्ट wherever I am I will always speak on the behalf of my people and I will always do on the behalf of my people आरो बिनि उनावसो आंनि पलिटिक्सआ जुदि मिलायोब्ला आर जायोब्ला I will go ahead otherwise anytime I can resign